खुलुमबाय दिनैनि NBNनि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि जोंनि गाहाय रादाबफोराव दङ दिनैनिफ्राय जुरिजेनबाय गोजौ फरायसालिनि मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजाद रुपसि उरां गाथोननिफ्राय थाबैनो उरां जाहाज बिरसिगोन आरो आसामाव दिनैनिफ्राय खुंफुनाय गोजौ फरायसालिनि मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादनि फरायसा फरायसुलिफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दानिया फैदो आबुं रादाबाव सेबानि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद HSLC आरो हाइ माद्रासा आनजादा आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो महकुमाफोराव गासै 852 आनजाद मिरुनि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद थामहिनबा HSLC आरो हाइ माद्रासा आनजादखौ दुलाराय आसामजों लोगोसे BTEDनि सदर सहर क'क्राझारावबो रंगिना संगिना हाबाफारिजों गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद खुंफुंनाय नुनो मोनदोंसै आनजादनि समाव फरायसा फरायसुलिफोरखौ आनजादसालियाव आब्रुथिनि गेजेरजों लैहोर फैनानै आनजाद लिरनाय नुनो मोनदोंसै मख'नाय जायोदि क'क्राझार सहराव थानाय हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालिनि आनजाद मिरुआव गासै 597 बिनायसाफोरखौ आनजादसालियाव आनजाद लिरनाय नुनो मोननायजों लोगोसे आनजाद नायगिरिफोरखौ गोख्रों राहा लानाय नुनो मोननाय जायो যদি ষ্টুডেণ্টে আনিব পাহৰি যায় তাৰ কাৰণে আমি সাফিচিয়েণ্ট ব্যৱস্থা কৰি থৈছোঁ ইভেন ইনভিজিলেটৰবিলাককো ব্লেক পেন ইউজ কৰিব কোৱা হৈছে চিগনেচাৰ কৰিবৰ কাৰণে কাৰণ ব্লেক পেনত কষ্ট হয় এইটো স্কেন কৰিলে আজিকালি আপোনালোকে জানে চায়েন্স এণ্ড টেকনলজিৰ যুগ ITৰ যুগ তো সকলো বস্তু স্কেন কৰি ষ্ট'ৰ হৈ থাকিব আপুনি এপ্লাই কৰিলে 3টা জেৰক্স কপি পাই যাব তো ব্লেক পেনত জেৰক্সবিলাক কষ্ট আহিব তো ভাল ষ্টেপ লৈছে আমি আদৰণি জনাইছোঁ क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि सिमना ओनसोलाव थानाय क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि रुपसियाव गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय रुपसि उरां गाथोननिफ्राय थाबैनो उरां जाहाज बिरसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला एसिया हादोरमानि नैथि देरसिन रानवे गोनां गं 52 उरां जाहाज बाग्लायनायनि खाबु गोनां BTEDनि सिङाव थानाय रुपसि उरां जाहाज गाथोनखौ गोख्रों खालामफिननो सरकारा थिरांथा लादों बिनि थाखाय एयारपर्ट अथरिटी अफ इन्डियानि मोनसे थान्दै हानजाजों BTC खुंथायनि खाजोना बिफाननि मोनसे थान्दै हानजानि गेजेराव बग्रिबारि सार्केल मावखुलियाव नुजाथि फैयो बिनि उनाव BTC खुंथाया एयारपर्ट अथरिटी अफ इन्डियानो रुपसिनि 1071 बिघा हा बाहागोखौ गथायनानै होयो मख'नाय जायोदि बिनि उनाव मोन्नैबो हानजाया रुपसि उरां जाहाज गाथोनखौ नायगिदिंहैयो आसामाव शुक्रबारनिफ्राय जुरिजेननाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादनि गासै 3,53,533 बिजाथिफोरनो हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मोनसे भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सुबुरुन हरदों आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे BTCनि सदर सहर क'क्राझार सहरनि सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालियाव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों थुलुंगाथाव सुबुरुन हरनाय नुनो मोनदों मख'नाय जायोदि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजाद सोलिफुबाय थानाय समावनो खुंफुंजानाय हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि भिडिअ कनफारेन्सनि हाबाफारियाव आनजाद होगिरिफोरखौ बाहागो लानायनि खाबु मोननाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसेबाव फरायफिनदों दिनैनिफ्राय जुरिजेनबाय गोजौ फरायसालिनि मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजाद रुपसि उरां गाथोननिफ्राय थाबैनो उरां जाहाज बिरसिगोन आरो मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादनि फरायसा फरायसुलिफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों